Hello guys, welcome to the brand new video. This video is going to be very important and very practical video. आङो नोंथांमोननि सिगाङावहाय गोबां बाथ्रा सावरायनो गोसो जायो जेनाखि आंनि माखासे most importantly I want to be confessed कि आङो जेसेबांनाखि बाथ्रा बुङो आं नोंथांमोननो जेसेबां lessons and experience knowledge आं नोंथांमोनजों शेयार खालामो बिसोर गासैबो एक्चुअल मी बियो आंनि आवाज नङा बे आवाजआ जाहैबाय आं जायखौ आं जेसेबां सेभारेल कर्सफोराव एटेन्ड खालामनानै मोनबोनाय आरो बिजाबफोराव मोननाय लेसन्सफोर नलेजफोर एक्सपिरियेन्सेस आरो ससियेल मिडियायाव जायखौ आं फल' खालामो जाय एडभाइजारफोरा बिसोरबायदि खोन्थायो बिसोर गासैनिफ्राय कलेक्टेड नलेज होननानै बुंनांगोन आरोखि बेखौसो आं नोंथांमोनजों शेयार खालामो जायआ very important जोङो मिन्थिनो थाखाय हाया मिडल क्लासनि मानसिफोरा कि रिच माइन्डसेट एन्ड मिडल क्लास माइन्डसेट माबोरै जायो because everyone wants to be a rich man ना गासिबो मानसिफ्रा rich man जानो लुबैखायो बेखौ जोङो no doubt मिन्थिखायो नाथाय मिडल क्लासनि मानसिफ्रा poor peopleफोरा मानो rich केटेगरियाव थांनो थाखाय हाया बेयाव मा रिजन दं नाथाय बियो मोनसे गेम चेन्जार this video is going to be solve all the stuff questions and problems okay let's do it जोङो most importantly मिथिनांगोन rich mindset जायखौ आङो rich dad and poor dad बिजाबाव फरायनानै मोननाय बिजाब lesson rich peopleफ्रा माब्लाबाबो बिसोरो फैसानि थाखाय खामानि मावा बिसोर knowledge and experience बेवहाय एकदम perfect खालामनो थाखाय नाजायो बिनिफ्राय money work for them rich people फोरनि थाखाय फैसासो खामानि मावो for example you have 1 lakh or 2 lakh rupees in the stock account in your portfolio नोङो गोल्डआव इनभेस्ट खालामनानै दोनदों मिउचुअल फान्डआव इनभेस्ट खालामनानै दोनदों नोङो स्टकआव इनभेस्ट खालामनानै दोनदों बिसोर फैसाया you are not working man you are not working but money work for you नोंनि थाखाय फैसायासो खामानि मावगासिनो दं बेबायदिनो गामिनि प्रेक्टिकेल हिसाबै नोङो बागान लानानै दोनदों नङाब्ला नोङो बागान लानानै बागान गायदों and बागान is working for you and बिसोर मानि नोंनि cash flow जागासिनो दं जेराव नोङो बिजनेस खुलिदों बियो नोंनि थाखाय खामानि मावदों बियो नोंनि cash flow जाया नोंनियाव इनकाम सर्स होयो जाया नोंनि पकेटाव फैसा फैयो बियो नोंनि cash flow फैसाया जोंना बिरगासिनो नोंनिफ्राय फैसा बिरलांनो ना फैसाया नोंनिसिम बिरबोनो बियो मोनसे प्रसेस बेनिखायनो rich dad and poor dadआव बेखौनो फोरोंदों one most important rich peopleफोरा बिसोरो लास्टआवसो नोंनि इनकाम सर्स बानायनानैसो नोंनि एसेटफोर बानायनानैसो एसेट होनना बुङोब्ला मोनथिना लाखा जाया नोंनि पकेटाव फैसा सोनो थाखाय हायो बिसोरखौ एसेट बुङो आरो नोंनि पकेटनिफ्राय फैसा दिहुननानै जेराव नोङो थाङो एक्सपेन्सेस खालामो बियो नोंनि लायबिलिटिस दाना most importantly rich people फोरनि थाखाय rich mindsetनि थाखाय cash flow बेखौ नोजोर नायो बिसोरो cash flowनि थाखाय नोंनियाव एसेट नांगौ rich peopleफ्रा rich mindsetआ cash flow खालामनो थाखाय बिसोर एसेट बानायो बिनिफ्राय लास्टआवसो बिसोरो luxurious item luxurious नोंनि शौक नोंनि dream car dream bike houses big houses बिसोरो लास्टआवसो बानायो Now different is poor or middle class नि मानसिफ्रा नोङो जेसेबां खामायो 5 yearआव नोङो 50 lakh खामायबाय बा 30 lakh खामायबाय आरो बे 30 lakhखौ नोङो मोनसे मार्सिडिस लाबाय नङाब्ला 1 crore नि मार्सिडिस लाबाय नोङो
for example नोङो खामायनानै 10 बोसोराव बा 5 बोसोराव बा any period ना बिनिफ्राय नङाब्ला नोङो न' लुबाय 50 लाखनि जेसेबां खामायदों एसेबांखौ नोङो इनभेस्ट खालामजोबबाय हमना लादो नोङो गारि लाबाय 40 लाखनि गारि लाबाय and नोङो 10 लाखखौ नोङो गोबांथार बेबायदिनो जेन'बा थाव सोनो मा सोनो होननानै बिनि मेंटेनेन्सनि थाखाय नोङो सेभिं खालामबाय and last after 2 years नोंनि फैसाया फिनिश गोरिब मानसिफ्रा गावखौ जेब्लायबो माहाजोन नुजानो थाखाय खामानि मावो but you don't have to be look rich नोङो नोंखौ माहाजोन नुजानो थाखाय खामानि मावनांगौनि खुनु गोनांथि गैया सोरनि थाखाय खामानि मावदों नोङो नोंनि थाखायसो खामानि माव example हिसाबै two gentlemen they are working and earning money बिसोरो 50 lakh खामायबाय सासेयाव 150 lakh and 150 lakh this is poor mindset and this is rich mindset नैबे मानसिया 50 लाखखौ 50 लाखनि बिनाव ड्रिम दङ बिनाव शौक दङ मानो होनना बुङोब्ला बियो मिडल क्लासनि मानसि poor mindsetनि मानसि आङो न' लुनानै आंना बिन्दास फिउचाराव आंना जेबो टेनसन गैला राइट बियो 50 लाखनि फुरा घर बानायबाय बियो कमप्लिटलि फिनिश खालामनानै बिनियाव फैसा बासायाखिसै and one man this is rich mindsetनि मानसि now what he's doing is बियो जोंनि practical example हिसाबै बियो बागान लाबाय नङाब्ला बियो एपार्टमेन्ट लाबाय एपार्टमेन्टखौ बियो सेल खालामनानै एपार्टमेन्टनिफ्राय जेसेबां फैसा मोनो जेसेबां मान्थलि फैसा फैबाय थायो बेनावहाय बेजों बियो लास्टाव नङा बियो फार्स्टआव नङा लास्टआवसो मानो होनना बुङोब्ला बियो रिच माइन्डसेटनि मानसि लास्टाव बियो मार्सिडिस लाबोबाय मार्सिडिस लाबोनायनि फैसाया बबेनिफ्राय फैखो बे एपार्टमेन्टनिसो नङाब्ला बे बागाननिसो नाथाय बै सासे मानसिया न' लुनायावनो बिनि फैसा जोबजोबबाय नाथाय बै सासे रिच माइन्डसेटनि मानसिया मार्सिडिस लाबोबाबो बिनियाव इनकाम सर्सखौ बानायना लाखानायखाय बिनियाव केश फ्ल' थाबाय अब्ला this is the true reality in our life बेखायनो जोङो जेब्लायबो रिच डेडनि माइन्डसेटखौ जोङो लानांगौ not keep for that जोङो जेब्लायबो मिन्थिनानै ला you are not a cow आं खाव नङा but I am the owner of cow नोंथां बेबायदि माइन्डसेटखौ लानांगोन जायखौ आङो आंनि शर्ट्स भिडिअ'आवहाय आङो एक्सप्लेन खालामनानै खोन्थादोंमोन who is the cow and who is owner of cow right by the way भिडिअ'आ गोलाव जाबाय thank you so much I want to teach you I want to share with all the stuff knowledge head English on the side love you guys